दैथाय अब्लाबो बे समाव गैलिया माबुंमोन नोंथांमोननि आफादा दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गिबि गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनाय गासै बर' माहारिनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनैनि समाव थांनाय मैया हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। मानो होनबा दुलाराय बाथौ गौथुमनि 92/16 मे बेवहाय दाफुंनाय जादोंमोन आरो बे रुंसारि रुपनाथ ब्रह्म बसुमतारी बिथाङा फाउन्डार गायसनगिरि आफादगिरि आरो बिथाङा गासै बर' माहारिनि गेजेराव बुहुमाव थानाय बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ खौसेथि आरो गोजोन थासारि आबुं आसार खान्थिनि गेजेरजों गेरेमसा बर' माहारि दाफुंनायजों लोगोसे आरो दिनै बाथौ धोरोमखौ मोनसे मुलुगनां खालामनो थाखाय बै समावनो सिन्था सरसा खालामनानै बिथांमोना दाफुंदोंमोन आरो गमामायैनो बिथांमोननि मावबोनाय जिखिनि दिनैनि समाव जाबायदि बाथौ धोरोमा मुलुगाव गेवलांसार जाबोगासिनो दङ, गमामायैनो जोंनि थाखाय बै समाव जा सिन्था सारा खालामदोंमोन बिथाङा जोंनि अराय समनि सासे गेदेमा सानसुमै आरो बिथांखौ जों अराय सम बावनो हानाय नङा। दिनै जोंनि समाव जों बर' माहारिखौ नागारनानै थांदोंब्लाबो बिथांनि जाखिनि बर' समाजनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय जाबायदि बिगोमा होलांबाय आरो दिनै थुनलाइ सोरजिनायावनो जा, दिनै हारि सिबिनायावनो जा, दिनै गासै बिथिङा जोंनो मोनफा मोनफा मावथांखिफोरखौ जोङो आसि दिन्थिनानै होलांबाय। गमामायैनो दिनैनि समाव बर' माहारिनि गेजेराव गुबै बाथौ धोरोमा जे जोंनि गेजेराव मोनसे गेरेमसा बर' माहारिखौ खौसेथि खालामनानै फोथांना लाखिनो हायो, खौसेथि लाबोनो हायो, बियो बिथांमोननि नाजानायजों दिनैनि समाव जोंबो बिबानगिरि जानानै गमामायैनो जोङो दिनैनि समाव रुंसारि जालांदोंब्लाबो बिथांनि अराय सम मावबोनाय मावथांखिफ्रा दिनै सनानि हांखोजों लिरजागोन। आरो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेहाय जों गासिबो दिनै बिथांनि जा लोमजानाय साजानायफोरावबो जोङो अराय सम खबर लाबोबाय थादों। दिनैनि समाव जों मैयानिफ्रायनो जों दंथ'यो। बिथांनि जा बिदि मावबोनाय बिथांनि जिखिनि मावथांखिफोरखौ जोङो बिजाब महरै सेबखांना लाखिनो थाखाय जोङो नाजागोन आरो बिथांनि जिखिनि जोनोम गामि आरो बे बेंटल गामियाव आरो बिथांनि जोनोम जायगायाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे खाम्फा गायसननो थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो नाजादों, थांखि आजावगोन आरो बिथां जिखिनि सारादुनि आगोलावनो बेखौ जों मावफुंनो थाखाय जों गासै बाथौआरि हिसाबै जों बेखौ थांखि आजावगोन। आरो दिनै बाथ्रा होदों जोङो बिथांनि अराय सम जे मावथांखिखौ जों बबेबा जायगायाव जों बिथांखौ जों मुसुखा बायदि बबेबा जायगायाव जोङो खाम्फा गायसनना दोननो थाखायबो नाजागोन, सावरायगोन। जों बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायगोन बिथांनि मुङै जाहाथे बबेबा जायगाखौ जोङो थिग खालामनानै बिथांनि जोङो मिउजियामफोर खालामनानै लाखिनो हानाय दिनैनि समाव गोबां जायगाफोर दङ। बेफोर जायगाफोराव जोङो हायो नामा बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन। दिनै जोङो बाख्नायनांगोन दिनै आसामनि मानाव गेदेर बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जों मिन्थिनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो फैगासिनो दङ। बिथांमोनखौ जों दिनैनि जोंनि बे समाव दुखुनि समाव जों दान्दिसे सम गासैबो फैलायनानै बाहागो लाफैदों, गोजोननाय मोनदों। बर' माहारिनि गेवलांसार बाथौ धोरोमखौ खालामनो नाजानायाव जों गासैबो दिनैनि समाव खौसेयै जों दिनै बिथांनि थैखौ जोङो अराय समनि थाखाय जों गोजोन बिदाय होनो थाखाय जोङो थुबुर जादों। आं बेनिखायनो गासैखौ खावलायदों जाहाथे दिनैल' कर'ना जों गासैबो दिनैनि समाव फैनानै न'खरखौ आरो न'खरनि बाय बाहागि गासैजोंबो जोङो खौसेयै जोङो दुखु दाहाखौ बानस'नानै जोंबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दुखु फोरमायदों। जों सुबुं माहारिनि गेजेराव बेखौनो फोरमायदों। जिल्ला आफाद बियाब आफाद जोङो सानबानि थाखाय दिनै जोङो बिथांनि सिया गोजोनै जायगा मोननो हानायनि थाखाय जोङो आर'ज खालामनाय जागोन।
सानबाया जों आर'ज खालामनाय जागोन जों फ्लेग हाउटडाउन दिननिफ्राय खालामदों बे हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा जों फोसावदों आरो बेखौ नोंथांमोननि बे निउस पर्टेलनि गेजेरजोंबो जों गासै जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोरनि जों फोरमायहरदों बे सानबाया जाहाथे बिथांनि सिया आलो गोजोनै जायगा मोननो हानायनि जोङो आर'ज खालामनो थाखाय जों खावलायदों।